खुलुमबाय गिबियावनो गोदान बोसोर लोगोसे रंजालि बैसागोनि गाहाम हामलायनायखौ NBNN साफ्रोमबो नायगिरिमोननिसिम बावहरबाय खुलुमनाय जासिहरदों जाहाथे देग्लायनि बैसागोआ बयनिबो गोसोआव रंजानाय थुलुंगानाय लाबोथों आरो बेबायदि मिजिंखौ लानानैनो जोङो नैबे समाव सासे मेथाइ खनगिरि जाय मेथाइ खनगिरिया जोंनि सारा दुलाराय आसामावनो दा मोनसे हारिमुनि बिथिङाव सोगोमखांनाय लाबोदों आरो बिथाङानो जाहैबाय दा बिथांखौ जोङो रायजो राजानि सिगाङाव अबयसे गोदानै सिनायथि होनांनि गोनांथि दं होननानै आं सानाखै दा बिथांखौनो गिबियावनो नैबे समाव NBNNनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय बिथाङानो जाहैबाय थरायना निता बर' आरो निता बर'खौ जोङो नैबे समाव NBNNनिफ्राय बरायनाय थाबाय खुलुमबाय NBNN निउज चेनेलनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैबो आंनि माननि रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि अनजालु अनजालि फंबाय बिनानाव गासैबोनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनायखौ बावहरबाय लोगोसे आगु बैसागोनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामग्लायनायखौ बावहरबाय दायो थांनाय लकडाउननि उनाव जिहेतु देग्लाय माने खोब रंजालि बैसागोखौ माने गाजा गोजा खुंफुंनो थाखाय रायजो राजाफोरा साखाफारा जादों बे बेलायाव नोंथांनि साखाफाराया माबायदि एक्चुअली माने आगोल माने गासिबो मिथिखानाय लकडाउननि थाखाय माने जों प्रग्राम खालामनो हायासै थांनाय बोसोर माने सिगांखिनिल' माने मोननैसो खालामनो मोनदों मोनब्रै मोनबासो बिदि प्रग्राम किन्तु बेनि उनाव आरो खनसे बन्द जाफिननाय बायदि जाबाय दायो आरो दिनै एबार गोदान बोसोराव बैसागु बोथोराव जोङो माने रेनबो मिउजिक बेन्ड जोङो ज'है माने साखाफारा जाबाय थादों बिराद मोजां प्रेक्टिस खालामबाय थादों नोंथांमोननि गेजेराव थांनानै जोङो खनहैनो बिराद एक्साइटेड जानानै दङ आरो देग्लायनि बैसागोआ माने नोंथांनि थाखाय एखुथा जागोन नामा बे थांनाय जिहेतु बिराद गोबाव सम रायजो राजाफ्रा खुंफुंनोबो मोनाखै गोबां माने जायगायाव जिहेतु नोंथांखौबो हांख्रायदोंमोन बे समाव जेनेबा थांनो मोनाखै दा बे बेलायाव गोसोआ माबायदि मोनदों प्रग्राम खालामनो मोनोब्ला जोंनि माने गोसोआ माने सिंगार मेथाइ खनगिरि हिसाबै माने स्टेजावनो माने बिराद मोजां नाङो आरो मानसिफोरनि अननाय माने जेसेबांखिनि आंखौ सापर्ट खालामो बेयाव माने मोनथिनानै मोनो आरो दा रायजोफोरनि रंजानाय मोसानायजों बैसागु बोथोर बा जिखिजाया माबाखौनो माने जोङो रंजानाय मोसानायजों लोगोसे बारहोहरनो हायोब्ला माने गोसोखौनो जोबोद गोजोननाय मोनो आरो देग्लाय जों बेखौनो आसा खालामो जे गासैबो आंजों लोगोसे जायफोर आंखौ माने सापर्ट खालामो अननाय माने नोंथांमोना आंखौ माने होगासिनो बैसागो बोथोराव गासैखौबो लोगो मोननानै जों ज'है रंजागोन होननानै आं बिराद आसा खालामनानै दं आरो बिदिब्ला नैबे समाव जिहेतु बैसागो बोथोर बे बैसागो बोथोरनि बैसागो मेथाइ बोथोराव जुदि बैसागो मेथाइ खनाब्ला हयथ' रायजो राजाफ्राबो एसे गोसोआ बोरैबा मोनखाङो दा बेखायनो मोनसे बैसागो मेथाइजों बैसागो बोथोर होनोब्लाथ' माने स्पेसियेलि बैसागो सङानो माने जोंनि थाखाय माबा मेन होननानै माने गासैबो नागिरो बैसागो बोथोरनि मेथाइजों रंजानाय माने बेनि माने फ्लेभारानो एसे बेलेग जायो आरो खहाब गोनां जादों जिहेतु रायजो राजाफ्राबो जिहेतु देग्लाय हयथ' खोब गोसो खुवाबनानै जिहेतु रंजानो मोनगोन दा बे बेलायाव जिहेतु बैसागो मेथाइखौ खननानै गोसो गोजोनग्लाय होबाय दा बे समाव खावलायदों जिहेतु दायो जों नुबाय गोबां माने हारिनि जिहेतु सुबुंफ्रा जोंनि नैबे बिटिआर ओनसोल बा आसामाव दङ दा बिथांमोननि बबे हारिनि मेथाइफोरखौ लानानै दायो साखाफारा जोङो जेसेबांखिनि हायो जेसेबां जोंनि माने लकेलाव बा जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबांखिनि गुबुन हारिनि माने सुबुंफोरबो दङ बिथांमोनाबो मोजां मोनो बिथांमोनाबो खोनासंनो फैगोन बेनि थाखायनो माने जोङो आदिबासि हिन्दी एसामिस राभा आरो मोननैसो नेपालि मेथाइ जोङो माने प्रिपेयार खालामनानै लादों
प्रेक्टिस खालामबाय थादों आरो लोगोसे जोंनि माने बर' हारिनि मेथाइ खनगिरि होननानै बुङोब्ला अनलि बर'ल' खनबाय थाब्ला जानाय नङा जोंनि रोंगौथिखौ जोङो माने दिन्थिनो हानांगोन बे सारा माने मुलुगखौ बुंनो थांला जेनेबा इण्डियायाव बा जोंनि आसामाव बेनि थाखाय आंजों लोगोसे जेसेबांखिनि जोंनि बर' मेथाइ खनगिरिफोर दङ बिथांमोनाबो माने ट्राइ खालामनांगौ आरो हिन्दी बा एसामिस बा राभा बिदिफोरखौ गावनि रावनि बा बिमानि रावनि अनगायैबो गुबुन हारिफोरखौबो थारमाने मान होनानै मेथाइ खननाय गिबियै बुङो जे मेथाइ खनगिरिफोरनियाव जिहेतु माने जिहेतु जाथि थाया मोनसे थि जाथि थाया थ' बयनिखौबो माने अनसायनो गोनां जायो नङा होमबा दा बे बेलायाव दा गुबुन गुबुन हारिफोरनिबो माखासे मेथाइ खनगिरिमोन दङ दा बिथांमोननि फारसे नोंथांनि फोथायनाया माबायदि जोंनि बर'खौ गारनानै जोंनि बर'आवथ' माने गोबां दानिया मोजां मोजां मेथाइ खनगिरिफोर ओंखारबाय जों नुबोगासिनो जोंनि माननि मेथाइ खनगिरि जोंनि मानगोनां सुलेखा बसुमतारी मेम बा बिग्राय सार गौतम सार बिथांमोना मेनका मेम बिथांमोनाथ' दंखायोनो दा आरो गोदान माने बिराद मोजां मोजां मेथाइ खनगिरि ओंखारदों हौवासायानो जा हिन्जावसायानो जा बेनि अनगायै जोङो माने आं बिखेकके माने आङो माने बिथांमोननि मेथाइ खोनासंनानैनो आरो लोगोसे हिन्दीयाव गोबां माने मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथांमोन दङ आरो एसामिस बिथांमोनखौ माने खोनासंनानैनो आङो माने आंनि मेथाइ खननायखौ जागायजेनदोंमोन आरो दाबो बिथांमोनखौ नायनानैनो आङो माने सोलोङो आरो बेनो बिहु जिहेतु रंजालि बैसागोजों लोगोसे बिहुबो फालियो बेखायनो मोनसे बिहु जुदि खननानै होयोब्ला निस्सय दोंसे जोबोद समायना बिहु मेथाइ जोङो देग्लाय बैसागोनि थाखायनो स्पेसियेलि प्रेक्टिस खालामदों बेखौ खननो लादों बाख्नायथावना बिहु मोनसे दोंसे खनना होनायनि थाखाय आं नोंथांखौ सोंनो नागिरदों जिहेतु नैबेयाव जों नुबाय जोंनि बर'नि जायफोर मेथाइ खनगिरि बांसिनानो थारमाने क्लासिकेल लाइनाव लानायखौ जों नुनो मोनाखै बे बेलायाव मा बुङो एक्चुवेलि क्लासिकेलि ट्रेन जायोब्ला जोंनि सिंगार्स माने मेथाइ खनगिरि जायफोर माने एसे माने क्वालिटि गोनां जाहैयो आरो क्वालिटि माने नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जिहेतु आंबो माने फार्स्टआवनो बिदि क्लासिकेलि ट्रेन नङामोन बा आं दासो सोलोंगासिनो दङ नङाब्लाथ' माने आङो क्लासिकेल लायालासिनो बा ओरैनो मेथाइ खनलांबाय थानो हागौमोन मानि थाखाय नांगौ जायो बेखौ मोनथिनानै माने आङो दायो स्टार्ट खालामदों आरो बि मिउजिक खालामगासिनो आङो दायो बेनि थाखायनो माने जायफोर दा मेथाइ खनगिरि ओंखारबोदों जायफोरा गोसो गुदुं माने क्लासिकेलि ट्रेन नङाब्लाबो माने गोसो गुदुं जानानै ओंखारबोदों जायफोरा बिथांमोनाबो लासै लासैनो बिदि माने भकेलखौ लालांनाया गोनांथि आरो क्लास लालांनाया नोंथांनि बयनिख्रुइ आंगोनि मेथाइ खनगिरिया सोर गोबां मेथाइ खनगिरि दङ आङो माने सासे बा सानैखौ बिदि आङो बासिनो हाया थेवब्लाबो आङो हिन्दीयाव आङो बलिउडआव होनोब्ला आङो श्रेया घोषाल मेम सुनिधि चौहान बिथांमोनखौ आङो जोबोद मोजां मोनो आरो दा सोलिबाय थानायाव आरो बेनिफ्राय दायो जों नुबाय जेनेबा माखासेया जिहेतु माने बुंनाय दङ माखासेनि माखासे टिउनफोरा थारमाने माब्लाबा माने गोरोबलाया दा बे बेलायाव हयथ' माने गुबुना माने जितु बर'नि मेथाइ खनगिरि जायफोर दङ बिथांमोनखौ एसामिस माने स्पेसियेलि हारसानि मानसिफोरा थारमाने एसे अनसायनो बानाय बायदि नुयो बे नंगौ नामा एक्चुवेलि बे माने मानसिफोरनि साननायनि सायाव जायफोरा माने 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 जायफोरा गावनि माने गावनि साननायनि बेलायाव बेफोर जेनेबा मानसिफोरनि साननायनि बेलायाव जायफोरा माने एसे माने गाहाय लेभेलनि सानो बिथांमोना बिब्दि साननो हागौ खिन्थु मेचियर मानसिफोरा जायफोरा मेन्टेलि मेचियर बिथांमोना बिदि साननाय नंगौखौ आङो साना आरो देग्लाय नैबे बोसोराव मोनबेसे मेथाइ माने बिदि अडिअ ओंखारगौ आंनि बैसागो माने आं बिदि बैसागु गोदान मेथाइ होननानै बुंनांसिगोन आरो बैसागोनि मुङाव लिरनाय गोदान मेथाइ बैसागु बिदि माबाथ' फकथ' नंला बिदि आङो दोंब्रै दोंबासो खनदों आरो बिदि एलबामफोर एलबाम मोनसे ओंखारखांबाय ओमफ्राय आरो दा दोंनै शुटिं जागासिनो नामा दा बे जे एलबामाव खननायजों लोगोसे माने बे स्टेजाव मा फारागखौ नुयो बेहाय
माने एलबाम माने जोंनि रेकर्डिं लानाय टाइमाव बिराद बेलेग जायो आरो स्टेज प्रग्राम खालामनाय स्टेजाव पारफरमेन्स खालामहोनाया बिराद माने बेलेग जायो आरो बेखौ बांसिन माने मोजां मोननायाथ' माने स्टेजाव इमान माने एसे गोरोन्थि जानायफोरखौ एसेबां माबानाय जाया नायनाय जाया माने लाइभ फार्स्टनिफ्राय जोबथायावलागि खननांनाय जायो नालाय बिदि ओमफ्राय खिन्थु माबायाव मा होनगोन बेखौ स्टुडिअ'आवबा माने पारफेक्ट जायोब्ला माने एसे पारफेक्ट जायाब्लानो एसे बोरैबा खोनायो नालाय गासैबो दानिया आरो मेथाइ खननायनि सायाव गासैयाबो गियान दंखायो मबे माने मोजां जादों मबे मोजां जायाखै बेनि थाखायनो माने स्टुडिअ'आव एसे माबानाय जायो आरो लोगोसे जायफोरा कुवालिटि दङ जायफोरा खननो हायो माने माबायाव खननाया रेकर्डिंआव खननाया एसेबां गोब्राब नङा खिन्थु जोंफोरनि थाखाय एसे माने दा जोङो माने नाजाबायसो थादोंथ' बेनि थाखाय आंनि एक्सपिरियेन्सनि बेलायाव एसे माने नायनानै खननो गोनां जायो आरो माबायावबा रेकर्डिं टाइमाव लाइमोन मेथाइ खनगिरि जायफोर फैदों बिथांमोननिसिम मा होननानै खावलायगोन खावलायनो गोनांथ' जेबो गैया बिथांमोना आंनि बिराद माने सायाव माने आं जेसेबांखिनि आं गावखौ हमदांना मोनदों मानसिफोरा आंखौ अनसायदों थिगानो माने कुवालिटिनि बेलायाव बिथांमोना माने बिराद मोजांहै माने सोलिगासिनो बिथांमोनखौबो आं फल' खालामो आगोलनि माने सिंगार्स जोंनि लिजेन्डारि सिंगार्सखौल' नङा जेनेबा जायफोर आंजों लोगोसे दा खारफागासिनो दङ खनबोगासिनो दङ बिथांमोननिफ्रायबो आं सोलोङो बिथांमोननि मेथाइखौ आं खोनासङो बिदि आरो बिराद मोजां मोनो बेनिखायनो दायो जायफोर माने लाइमोनफोरखौ उथिबोगोन बिथांमोनखौ स्पेसियेलि मा बिथिङाव राफोद जानायखौ लुबैयो बिथांमोना आंजों लोगोसे आंनि मोनदांनायाव क्लासिकेलि बिदि ट्रेन जानानै कुवालिटि गोनां बा जोङो माने बलिउड सिंगार्सफोरनि बेलायाव एसे बेलेग नुहैयो जों जेसेबांखिनि खनबाय थायो दा बिथांमोनखौ फल' खालामनानै जोङो ट्राइ खालामनानै आरो अडिसन बायदिसिना होनो हाब्लाथ' मोजां बेवहाय माने गावनि माबाजों लोगोसे माने सोलोंफानोबो मोनो बेखिनिखौ आरो जायफोरा हायो बलिउडआव मेथाइ खननो थाखाय बेबायदि गोसो दंना मानो गोसो गैया जानो बलिउडआवथ' आङो बिराद गोसो खिन्थु गावनि दा सोलोंबाय थादों खिन्थु उनावफोर एसे माने गावखौनो हानाय बायदि मोनोब्ला आं ट्राइ खालामगोन आरो खिन्थु दा एसेबां रेडि नङा असमिया बिजोंनि जायफोर मेथाइ खनगिरि दङ दा बिथांमोननि मादाव नोंथांनि आंगोसिना सोर गोबां दङ अब्लाबो सासे माने खोब माने पारफेक्ट थायो मेल होननानै बुङोब्ला डेफिनेटलि जुबिन दा बिथांखौ बिराद मोजां मोनो आरो लोगोसे नील आकाश बिथांखौबो आं बिराद मोजां मोनो आरो फिमेलनि गेजेराव प्रियंका भाराली ओमफ्राय नीलाक्षी नियक ओमफ्राय आरो दङ गोबां दङ आरो जुब्लिबा बिथांमोनखौ आं बिराद मोजां मोनो आरो दायो माने फैबाय थानाय बोसोराव माबायदि माने मिजिं लादों गोदान मिजिं बेफोरबायदि दङ नामा आङो माने दाथ' स्पेसियेलि बिदि इमान बिखेकके बिदि गैया खिन्थु आङो नोंथांमोननि गेजेराव जेसेबांखिनि नोंथांमोना आंनि मेथाइखौ अनसायबाय थादों आं बिदिनो माने खामानिखौ मावलांबाय थानो लुबैदों आरो बेनो थारैनो खोब सुंद' माने गोबां माने बेस्थ'थानि गेजेरजोंबो बिथाङा जोंनो एसे सम होबाय दा बेखायनो जोंबो माने माखासे सोंलुखौ बेहाय सोंनोबो लुबैयाखै जिहेतु बैसागो बोथोर बिथांनि रिहार्सेल एकदम फुल सुइंआव सोलिगासिनो दङ दा बिथाङा दान्दिसे सम जोंनो होबाय आसा खालामदों जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे सारा आसामाव बिथां नितामनि बर'खौ नितामनि हिसाबै जि माने गारांजों मेथाइ खननानै दायो रायजो राजानि गेजेराव दायो मुंदांखा जाबोदों बे जाहाथे आरोबाव बांसिनै मुंदांखा जानो हायो आरो फैबाय थानाय समफ्राव जाहाथे नैबे बर'नि जायफोर गोदान मेथाइल' नङा हारि माहारिनि जायफोर मेथाइफोर दङ बिथांनि गारांजों हयथ' रायजो राजाफ्रा खोनासंनानै जोबोद मोजां मोनगोन थांनाय 2 बोसोर जिहेतु कभिडनि थाखाय बिथांमोना ओंखारनो थाखाय खाबु मोनाखैमोन देग्लाय जिहेतु खाबु मोनबाय दा बेखायनो फुल सुइंआव बिथाङा दायो साखाफारा जाखाबाय दा नैबे समाव बिथाङा दायो रिहार्सेल जागासिनो आरो बैसागो बोथोर हयथ' 1 बैसागोनिफ्रायनो बिथांनि मेथाइ खननाय जात्रा जायखौ दावबायनाय बियो जागायजेनगोन जोंबो माने NBNNनिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो जाहाथे बिथांनि इयुन जिउआ जाहाथे गोजोन जायो आरो फैबाय थानाय समफ्राव जाहाथे बिथांनि जि थांखिफोर लादों बे थांखिफोरा जाफुंथों बेखौबो जोङो गसाइनि खाथियाव आरज गाबहरबाय NBNNनिफ्राय जाना बैसागुआव नोंथांमोना जुदि आंखौ लिंहरनो सानदोंब्ला नोंथांमोननि हारिमु बिलिफाङाव आंजों लोगोसे रंजानो नोंथांमोना लुगैदोंब्ला आंखौ बेयाव होनाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामजागोन आं खनसे खुगाजों बुंनानै होनो सानदों कन्टेक्ट नाम्बारखौ 6900747962 थेंक इउ